नोंथांखौ I.B.Gospel मिनिस्ट्रियाव दिनै आरोबाव बरायनानै लाबावबाय। लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा हामलायनाय जासिबाय प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैहाय जोङो हाबा एबा जुलिनि खोथा जोङो सावरायनो नागिरदों। बेनिखायनो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय, जाहाथे हाबानि सोमोन्दै नोंथांमोना मोजाङै क्लियारलि बुजिनानै मोननो हायो आरो आंबो बुजिनानै मोननो हायो। बाइबेलनि बाथ्राखौ जोङो फरायनायनि गेजेरजों जोङो बुजिनानै मोनगोन। बेनिखायनो जों बयबो सोलोंज्लायनि। बिनि सिगां आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों जे आंनि कमेन्ट बक्सआव सासे फंबाया, सुनिल नार्जारि फंबाया आर'ज खावलायहरदोंमोन। दा बिथांनो आङो फोरमायथियो, नोंथांनि आर'ज खावलायनायखौ जोङो आर'जखौ खालामनाय जाबाय। जोङो नोंथांनि थाखाय आर'ज खालामबाय आरो जोङो आर'ज खालामबावगोन नोंथांनि थाखाय। लोगोसे नोंथांनि न'खरनि बयखौबो इसोरा मोजाङै लाखिथों आरो नोंथां आरो नोंथांनि न'खरनि बयबो बासायजानायखौ मोननो हाथों। आं बेखौनो इसोरनि खाथियाव भरसा लाखिनानै नोंथांनि कमेन्टनि रिप्लाइखौ बेखिनियाव फोजोबबाय। दानिया फैदो जोङो दिनैनि मेइन आयदायाव। दिनै सावरायनो नागिरदों जोङो हाबानि खोथा, हाबानि सोमोन्दै जों सावरायगोन। बे संसाराव जोनोम लाखांनायनि उनाव मानसिया, सासे हौवासा गथ'आ देरै लावै बेबायदिनो सेंग्रा जायो आरो सासे हिनजावसा गथ'आबो बेबायदिनो देरै लावै बियो सिख्ला जायो आरो बिनि उनाव मोनसे सम सफैयो जे हाबानि सम। बेबायदिनो सानैखौ सासे खालामनाय, बेखौनो जे हाबा होननानै बुङो आरो जुलि खालामनाय होननानैबो बुङो। सानैखौ, हौवा सिख्ला आरो सेंग्रा सानैखौ सासे खालामनाय, ज' खालामनायखौनो बेखौनो जुलि एबा हाबा होननानैबो जोङो बुंनो हायो। दा बे हाबाखौ इसोरा जागायजेननायाव गावनो बानायनानै होदोंमोन मानसिनो लागै। बियो मोनसे मानसिनियाव आखुथाय हिसाबै जाबोबाय थादों। दा बेखौ गिबियाव जोङो नायब्लानो मोननो हायो जे बे हाबाखौ इसोरानो जों मानसिनो थाखाय बानायनानै होखानाय। बे हाबाखौनो जुलि खालामनाय होननानैबो बुङो। जुलि खालामनाय माने जरा खालामनाय, हारसिंखौ जमा खालामनानै माने जरा खालामनानै होनाय, बेनो जाहैबाय हाबा। इसोरा होनाय हाबाखौ जोङो बाइबेलनि गेजेरजों नायनि। बाइबेल पदआव जोङो फरायनानै जोङो इसोरा होनाय हाबाखौ गिबियाव नायग्रोनि। जोङो बाइबेलाव जागायजेननायनि 7:27 आरो 28 सिरिखौ जोङो फरायनानै नायनि। बेहाय लिरनाय दङ, आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों। इसोरनि मुर्ति बादिनो बियो बिखौ दादों। बियो बिसोरखौ हौवा आरो हिनजाव दादों आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै होनबाय, नोंसोर गोबां बिसाफोर जानानै एरलांदो। बे सिरियाव जोङो फरायनायाव मोननो हाबाय जे इसोरा हौवा आरो हिनजाव मानसि दादों। जागायजेननायाव बियो हानि हाद्रिखौनो लानानै बियो मानसि दादों। बिसोरखौ सानै दादों, हौवा आरो हिनजाव दादों आरो बिसोरखौ बोर होनानै होनदों जाहैबाय, नोंसोरो प्रिथिबियाव एरलांदो होननानै बोर होदों। इसोरा बुंदों बिसोरखौ, नोंसोरो बे प्रिथिबियाव एरलांदो, गोबां एरलांदो होननानै इसोरा हौवा आरो हिनजाव सानै मानसि दानानै जुलि होनानै गालांदों। फार्स्टआव आदम मुंनि सासे हौवा मानसिखौ फार्स्टआव दाग्रोदोंमोन आरो दाखांनानै जे बेखौ हारसिंल' दिन्दुल' नुनायखाय इसोरा मोजां नुवाखै आरो बिनिखायनो बियो सासे हिनजाव मानसि, बे आदमनि खामि हारा गंसे दिहुननानै बियो सासे हिनजाव मानसि दादों आरो सासे हिनजाव मानसि दानानै बिसोरखौ जुलि खालामदों। जुलि खौसे खालामदों। जुलि खालामनानै बिसोरखौ बोर होनानै बुंदों, नोंसोरो बे प्रिथिबियाव गोबां एरलांदो होननानै इसोरा बुंदों। बेबायदिनो जोङो दिनै बे प्रिथिबियाव मानसिया गोबां एरलांदों। फार्स्टआव सानैल'मोन, आदम आरो हौवामोन। दा बिसोरखौ सानैखौ इसोरा जुलि होनानै गालांदों।
बेयो जाहैबाय फार्स्ट इसोरनि मानसिखौ जुलि होनानै गालांनाय, जरा खालामनानै गालांनाय। बेनो बे बुहुमाव सुबुं माहारिनि गेजेराव दा जुलिनि खान्थिया, जुलिनि आखुथाया, जुलिया जों मानसिनियाव दाबो बियो सोलिबाय थायो आरो बियो सोलिबायानो थालांगोन। बेयो जाहैबाय फार्स्ट इसोरानो मानसिखौ जुलि खालामनानै गालांनाय, जरा खालामनानै गालांनाय। जोङो बाइबेल सिरि फरायनानै नायबावनि, जागायजेननायनिनो 2 बालाब 22 सिरिनिफ्राय 24 सिरिसिम जोङो फरायब्ला बेबायदि मोननो हायो। आरो फोरबु इसोरा आदमनिफ्राय बख'जानाय खामि हाराखौ सासे हिन्जाव दानानै आदमनियाव लांदों। अब्ला आदमा होनदों, बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम, बेनो हौवाजो मुंख'जागोन, मानोना बिखौ हौवानिफ्राय दिहुननानै लानाय जाबाय। बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिसिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। जों बे सिरियाव फरायनायावनो जोङो क्लियारै मिथिखाबाय जे आदमनिफ्राय गंसे खामि हाराखौ बहननानै जे हिन्जावखौ इसोरा दादोंमोन आरो दानानै जे आदमनियाव लांदेरदोंमोन, जे लांदेरनानै बेखौ जुलि होदों आरो जे बेखौ बुंदों जे बियो हौवाजो माने बे हौवानिनो जो माने हिन्जाव, हौवानि हिन्जाव होननानै बुंदों। बेहाय बुंदों जोङो, आदमा होनदों बेनो आंनि बेगेंनि बेगें। आदमा होनदों जाहैबाय जे बे मानसियानो, आदमनि लागै दाजानाय हिन्जाव मानसियानो आंनि बेगेंनि बेगें माने आदमनिफ्रायनो बहननाय जे खामि हारा, बेनिफ्रायनो बानायनायखाय बियो आदमनि बेगेंनि बेगें, बियो गुबुन नङा। बियो आदमनिनो बाहागोसे, बियो आदमनिनो बेगें, बेनिखायनो बियो गुबुन नङा। बियो आदमनिनो मोदोम, बियो गुबुन रावबो नङा। बियो हौवानिफ्रायनो लानाय जानायखाय बियो हौवानिनो हौवाजो, बियो गुबुन रावबो नङा। आरो बुंदों, बिनिखायनो बिसोरो गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिसिजों बांसिन नांथाबगोन होननानै बुंदों। बिनि उनावसो जोंहाय गुबुन गुबुन जालांबाय थागोन। नाथाय बिमा बिफाखौ नागारनानै होनब्लाबो बेहाय बेखौ बुंनो थाङाखै जे हाबा खालामखांनायनि उनावनो बिमा बिफाखौ थाला नागारनानै बिसोरखौ थाला दोनथारनांगौ, बेखौ बुङाखै। बेखौसो बुंनो थांदों जे जुलि जाखांनायनि उनाव हौवा आरो हिन्जाव बिसिनि खौसेया सिगांग्रो, बिनि उनाव जे न'खरनि गुबुन गुबुन बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफा बेबायदि जालांबाय थासिगोन। दा सानैजों खौसे जानायनि थाखाय जे बिसोरखौ नागारथारनांगौ बे नङा। नाथाय बिसोरो खौसेया गावसोर सानैजों खौसे जानांगौआ गावसोर सानैजों सिगांग्रोसिन। नाम्बार 1, गिबियाव गावसोर हौवा आरो हिन्जावजों खौसे जाग्रोथारनांगोन। मानोना बिसोर सानैजों सासे, बेनिखायनो बिसोरो मोनसे, बिसोर सानैजों सासे, बेनिखायनो गावसोर सानैजों खौसे जाग्रोथारनांगोन। बियो नाम्बार 1। बिनि उनावसो जे बिमा बिफा, बिब' बिनानाव गासै खौसे जमायै थानांगोन। बिनि उनाव गाहायाव लिरबावदों, बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। जे बेखौ फरायबोनायाव जोङो मोननो हाबाय जे जोंखौ मानसिनो इसोरा जे जुलि होनाय खान्थिखौ, जुलि जानाय आखुथायखौ जे गिबियावनो गावनो बानायना गालांदों। बेनिखायनो जों मानसिया बे मुलुगाव, बे संसाराव जोङो देरनानै लावनानै जेब्ला सेंग्रा जायो, जेब्ला सिख्ला जायो, जोङो जुलि जायो। बेयो इसोरनिफ्रायनो फैनाय नियम खान्थि। आरो जेब्ला जुलि जायो, सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया जेब्ला जुलि जायो, बिसोरो सानैजों सासे जायो। बिसोरो मोनसे होननानै जे बाइबेलाव जों मोननो हाखाबाय जे सानैजों सासे, सानैजों मोनसे। माबोरैहाय सानैजों सासे, सानैजों मोनसे? जे
आदमखौ सासे गिबि मानसि जे दानानै होदोंमोन, दाखांनायनि उनाव जे आदमनिफ्राय खामि हारा बख'नानै हिनजावखौ दादोंमोन आरो बिसोरखौ जुलि होनानै गालांदोंमोन आरो बे हाराया आदमनिनोमोन, मोदोमा आदमनिनोमोन, बे हाराया आदमनिनोमोन आरो बे आदमनि हाराखौनो लानानै जे हिनजाव मानसिखौ दानाय जादोंमोन आरो जुलि होदोंमोन। बेनिखायनो बे हिनजाव मानसिया जे हावाया आदमनि गुबुन नङा, बेयो आदमनिनो मोदोम, आदमनिनो बेगें। बेनिखायनो बिसोरो सानैजों सासे, जे सानैजों मोनसे होननानै इसोरा बुंदों। दा बेबायदि जुलि होनानै इसोर गालांदों। बियो जोंनि थाखाय जोबोद गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा दि जेब्ला जुलि जायो जों गुबुन नंला, सानैजों सासे, बे बाथ्राखौ जोङो गोसोआव लाखिनाया जोबोद गोनांनि बाथ्रा। माथाइनि 19 बालाब 6 सिरिखौ जोङो फरायनानै नायनि। आरोबाव बिसोरो सानै नंबावा, नाथाय सासे। बिनिखायनो इसोरनि जुलि खालामनायखौ मानसिया दा बोखाथों। जोंनि थाखाय बेयो जोबोद गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा। जोङो फरायनानै रोखा मोननो हाबाय जे बेबायदि इसोरा जोंनो लागै जे जुलि होनानै होबाय, जुलिनि आखुथायखौ जोंनो हरबाय आरो जोङो बेबायदिनो जोङो जे बे बुहुमाव जोङो इसोरखौ जोङो साखि लानानै साफ्रोमबो बुहुमनि मानसिफ्रा गाव जायखौ खुलुमो, जायखौ इसोर होननानै खुलुमो, बेबायदिनो बे इसोरखौ साखि लानानै मानसिया बयबो जुलि खालामो। नाथाय बाइबेला बुंदों जाहैबाय इसोरनि जुलि होनायखौ मानसिया दा बोखाथों होननानै बुंदों। नाथाय दिनै बेखौ रावबो मिथिया। इसोरनि जुलि होनायखौ मानसिया दा बोखाथों होननानै बुंनायखौ, बाइबेलनि शास्त्रखौ, इसोरनि बाथ्राखौ मानसिया रावबो बुजिया। दिनै हाबा खालामनायनि उनावबो गावजों गाव गावस्रालायो, फाथैलाय बिसियो, बेबायदिनो गुबुन हाबा खालामो, हिनजावाबो गुबुन हाबा खालामो। बेबायदिनो बिनि जाहोना जाहैबाय जे मानसिया शास्त्रखौ मिथिया। खायसेया शास्त्रखौ मिथिब्लाबो बियो इसोरखौ गिया। इसोरखौ गियिनि जाहोनाव बिसोरो हौवा आरो हिनजाव सानैबो बेबायदि इसोर हामजायै खामानिखौ, गावस्रालायहोनायखौ इसोरा जे बादा होखादों, नोंसोरो गावजों गावबो दाबो खालायथों होननानै बुंखादों। नाथाय बेखौबो जोङो मावनो गिया। बिनि जाहोना जाहैबाय इसोरनि शास्त्रखौ मानसिया मिथिया आरो खायसेया मिथिब्लाबो इसोरखौ गिया। इसोरखौ गियिनि थाखाय बेबायदिखौ जोङो मावनो गिया। इसोरखौ गियिनि जाहोना जाबाय जे इसोरखौ मानसिया सिनाया। जाय मानसिया इसोरखौ सिनाया बियो इसोरखौ गिया। इसोर गियि मानसिया जेखौबो मावनो गिया। इसोर मिथियै मानसिया जेखौबो मावनो गिया। बेनिखायनो जोङो बेबायदि जोंनि मानसिनि सभाब चरित्र जे गाज्रि, जे हाबानि खेथ्रआव जे गावजों गाव डाइभर्स जालायनाय, बिनिफ्राय जोङो मानसिया गोजानाव थानांगौब्ला जों गिबियाव इसोरखौ मिथिग्रोनांगोन। जोङो इसोरखौ मिथिखांनायनि उनाव जों इसोरनि शास्त्रखौ मिथिनांगोन। जेब्ला सासे मानसिनियाव इसोरनि शास्त्रआ थायो, अब्ला बे मानसिया डाइभर्स खालामलायनो, हिनजावाबो गिगोन, हौवायाबो गिगोन। हिनजावाबो हौवायाबो बिसोरो इसोरनि शास्त्रखौ मिथिब्ला गिगोन। बेनिखायनो जोङो मानसि माहारिफ्रा जे इसोरनि शास्त्रखौ मिथिनाया जोबोद गोनांथि दं। जे इसोरनि शास्त्रआसो जों बयखौबो गोथों लामाजों दैदेनलांनो हायो। इफिसियासनि 5 बालाब 21 सिरि, बेहाय बुंदों, ख्रिस्ट'खौ गिनायाव गावजों गाव गंज्लाय। ख्रिस्ट'खौ गिनायाव गावजों गाव गंज्लाय। जोङो शास्त्रखौ मिथिबाय जे ख्रिस्ट'खौ जोङो गिनायाव गावजों गाव गंज्लाय। माने हौवाया हिनजावखौ बुनो थाखाय ओरैनो हाखायो, बिसोरो बोलो गैया। आरो खायसेया जे हिनजावाबो हौवाखौ बेबायदिनो आक्रमन खालामनो हानाय जे मानसि दङ। आरो खायसेया जे
हिनजावखौ हौवाया अननायनि थाखाय खायसेया बुवा, नाथाय बेखौ हिनजावा बुजिया। हिनजावा हौवानि सायाव बेबायदिनो अयनाय खालामो, आरो बेबायदिनो खायसेया हौवाया हिनजावखौ मालाबा अयनाय खालामो। नाथाय बेहाय बुंदों ख्रिस्ट'खौ गिनायाव गावजों गाव गंज्लाय। नोंसोरो सानैजों जे बियो बिखौ गिलाया जानो हागौ, हौवाया हिनजावखौ गिया जानो हागौ, हिनजावाबो हौवाखौ गिया जानो हागौ, नाथाय नोंसोरो शास्त्रखौ मिथिनानै बेहाय बुंदों जे नोंसोरो गावजों गाव ख्रिस्ट'खौ गिनायाव गंज्लाय होननानै बुंदों। गावजों गाव गंज्लाय। नोंसोर सानैजों गिज्लाया जानो हागौ, नाथाय नोङो इसोरखौ गियोब्ला, नोंथाङा इसोरखौ गियोब्ला सानैजों गंज्लायनो हागोन। नाथाय इसोरखौ नोंथाङा गियोब्ला, इसोरनि शास्त्रखौ मिथिब्लाबो नोंथाङा इसोरखौ गियाब्ला नोंसोरो सानैजों गंज्लायनो हानाय नङा। मानोना नोंसोरो सानैबो गोरा जानो हागौ, सानैबो नोंसोरो एकदम बुजिलाया जानो हागौ, नाथाय ख्रिस्ट'नि बाथ्राखौ, इसोरनि बाथ्राखौ, शास्त्रखौ नोंसोरो मिथियोब्ला, नोंथांमोना मिथिज्लायोब्ला गावजों गाव गंज्लायनो हागोन। जेब्ला नोंसिनि गेजेराव दाङा बाजिया सौफैनाय नङा, जोंनि गेजेराव, हौवा हिनजावनि गेजेराव दाङा बाजिया सौफैनाय नङा। बालाबनिनो 22 सेरनि गाहायाव बेबायदि बुंदों जे बिसायफोरखौ बुंदों जाहैबाय, नोंसोरो गाव गावनि बिसिखौ अन होननानै बुंदों। मानो? गाव गावनि बिसिया ओरैनोब्लाबो हिनजाव जानायखाय बिसोरो बोलो गैया, जे हौवाया बोलो गोरा जायो। बेनिखायनो बिसिनि सायाव नोंसोरो अन। मानो अननांगौ? जे बिसायनि खामि हाराखौ बहननानै जे बिसियानो बानायनाय जादों, जे बेनिखायनो बेबायदिखाय हौवानिनो हिनजावा मोदोम, हौवानिफ्राय लानानैनो हिनजावखौ बानायनाय, हौवानि बेगेंनिफ्राय लानानैनो हिनजावखौ बानायनाय, हौवानि बेगेंनिफ्राय लानानैनो हिनजावखौ दानाय। बेनिखायनो बे हौवानिनो बियो मोदोम मोनसे, बे हौवानिनो बियो बेगें। बेनिखायनो गाव गावनि मोदोमखौ बायदि हौवाखौ बुंदों जे गाव गावनि मोदोमखौ बायदि नोंसोरो गावनि बिसिखौ अन होननानै बुंदों। दा बे शास्त्रखौ नोंथाङा मिथियोब्ला नोंथाङा निस्सय गाव गावनि बिसिखौ अनगोन। आरो गुबुन साइडआव बुंदों बेबायदिनो बिसायफ्रा गाव गावनि बिसिखौ गाव गावनि मोदोमखौ बायदि अननो नांगौ। जे 28आव बुंदों 28 सिरियाव बेबायदिनो बिसायफ्रा गाव गावनि बिसिखौ गाव गावनि मोदोमखौ बायदि अननो नांगौ होननानै बुंदों। जे गाव गावनि मोदोमखौ बायदि जे बिसायफ्रा गावनि बिसिखौ अननो नांगौ। जोङो गावनि मोदोमखौ जोबोद अनो। माबायदि अनो? जोङो माबा जासिगोन नामा, जों अबेबा मैला नांबाय नामा, अबेबा बेबायदि सौथुनानै मालाबा सौथुनायाव गारायफोर जाबाय नामा, माबाफोर हाबनानै दं नामा, बबेबा जोंनि मोदोमा माबाफोर जाबाय नामा, जोङो आन्दाज लाबाय थायो। बियो जोंनि थाखाय गावनि मोदोमखौ अननाय जायो। गावनि मोदोमखौ जेरै अनो गावनि बिसिखौबो बेबायदि अननांगौ होननानै बुंदों। मानो? जे बिसिया जाहैबाय गावनिनो बाहागोसे। मानो? जे गावनि बेगेंनिफ्रायनो लानानै बिसिखौ बानायनाय जादों, आरो गावनि मोदोमखौनो गावनि बेगेंखौ लानानैनो बिसिनि मोदोमखौ बानायनाय जादों। बेनिखायनो बिसिया बे हौवानि गुबुन नङा। बेनिखायनो जोङो हौवाफ्रा हिनजावफोरखौ गाव गावनि मोदोमखौ बायदि अननो नांगौ होननानै बाइबेला जोंखौ रोखायै बुंदों। नोंथाङा बेखौ गोसोआव लाखिनो हायोब्ला, बे शास्त्रआ नोंथांनियाव थायोब्ला, आरो नोंथाङा इसोरखौ गियोब्ला, निस्सय नोंथाङा गाव गावनि बिसिखौ गावनि मोदोमखौ बायदि अननो हागोन। आरो बालाबनिनो 33 सिरिनि गाहायथाराव लिरदों, आरो बिसिया बिसायखौ मान होनायजों गिथों होननानै बुंदों। मानो बिसिया बिसायखौ मानिथों बेखौ मानो बुंदों? जे गिबियाव आदमखौ दानाय जादोंमोन, बिनि उनाव आदमनि खामि हाराखौ बहननानै बिसिखौ दादोंमोन। आदमा गिबि। बिनिखायनो जे आदमनि हौवानि आदमा खर'। बे एग्जाम्पल होदों ख्रिस्ट'आ गिर्जानि खर' होननानै बुंदों।
बेखौ एग्जाम्पल हिसाबै बुंनाय जादों जे ख्रिस्ट'आ गिर्जानि खर', बेबायदिनो हावानि आदमा खर', माने हावानि आदमा गिबिसिन, हावानि आदमा गिबिसिन, मानोना आदमखौ सिगांग्रो दानाय जादोंमोन, बिनि उनावसो आदमनिफ्राय खामिहारा बहननानै हिनजावखौ दानाय जादों। बेनिखायनो आदमा आगोलखाय बियो उनखाय जे बिहिया आदमखौ मानिनांगौ, हावाया आदमखौ मानिनांगौ। बेबायदिनो बे मुलुगाव जे हौवाया हिनजावखौ अननांगौ आरो हिनजावा हौवाखौ मानिनो नांगौ। अब्ला बेबायदि शास्त्रखौ जोङो मानियोब्ला, जोङो इसोरखौ गियोब्ला जोंनियाव नांज्लाय खमज्लाया जानाय नङा। जेब्ला नांज्लाय खमज्लाया जाया अब्ला जोंनियाव गावस्रालायनाया जानाय नङा। जोङो जुलिनि मिनिंखौ जोङो गोसो सिंजों जोङो शास्त्रखौ लानानै बुजियोब्ला जोंनि गेजेराव डाइभर्स, गावस्रालायनाय बेफोरो माब्लाबाबो जानाय नङा। दा बेनिखायनो जाय जोंनि बे संसाराव जाबाय थानाय जे डाइभर्स जालायनाय, गावस्रालायनाय, बेबायदिनो गोजोननाय गैयिफोर जानाय, बेफोरो जाहैबाय जे इसोरनि शास्त्रखौ मिथिनो थाखाय आरो इसोरखौ गिनो रोङिनि थाखाय जोंनि गेजेराव जायो। बेनिखायनो इसोरखौ आरो जोङो शास्त्रखौ मिथिनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। आंनि लोगो नोंथांमोन, आङो बारा गोबाव खालामनो सानासै। आङो दिनै बे हाबा एबा जुलि बिनि सोमोन्दै एसे बाइबेलनि मदद लानानै, जे शास्त्रआ मा बुंदों बिनि मदद लानानै आङो नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। गोबां क्लियार जायाखै जानो हागौ। जिखिनि आङो बाइबेलनि मदद लानानै नोंथांमोननो फोरमायबाय, बेखिनिजोंनो जथेस्थ' एसेबाबो बुजिनो हानाय गियानखौ, बुजिनाय गियानखौ मोननो हादों होननानै आङो सानो। आरो आंबो जे बाइबेलजों जे फरायनानै आं मोनदों, आंबो बुजिनो हादों जे बेखिनि गियाना थायोब्ला मानसिनि जे संसार जानायाव, हौवा हिनजाव संसार जानायाव खुनु दावराव दावसि जानाय नङा। दा जोबनायाव आं बारा गोबाव खालामनो सानासै। बिनि सिगां आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनिसिम गोख्रै मोनहैनानै नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोनो। लोगोसे गुबुनाबो बे जोंनि संसाराव रायजो जानायनि खायसे गियानफोरखौ मोननाय बायदि, आरो लोगोसे जे बासायजानायनि खोथा, जे सोल एन्ड स्पिरिटनि बासायजानायनि खोथाखौ जाहाथे बयबो मिथिनाय बायदि आरो बासायजानायखौ बयबो मोननो हानाय बायदि बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै हो। जोबनायाव आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै नोंथांमोननो हामलायनाय जासिहरफिननानै दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आमेन। खुलुमबाय।